खुलुमबाय आं थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्म दिनै नोंथांमोननि सिगाङाव बा नोंथांमोननियाव आङो मोनसे गोदान बा मोजां खौरां लानानै फैदों। बे खौराङानो जाहैबाय जाय बिथांमोना गोदोनानि सानाय, फ्रजेन शोल्डार जानाय, जानजिनि सानाय, आथिं मिजौनाय, आखाइ मिजौनाय, एंकेल सानाय, बिदिनो गासै जरा जरा सानाय बिथांमोना अनेक जायगायाव अनेक ट्रिटमेन्ट लादों जानो हागौ बा लायाखैबो जानो हागौ। बिथांमोननि थाखाय आङो मोनसे गोथां बा मोजां खौरां लानानै फैदों। बेनो जाहैबाय बाथ बिद्युत लाल तेल। बे बाथ बिद्युत लाल तेलखौ जाय बिथांमोना नागोन, बे बिथांमोना जायखिजाया सानाय जा, मिजौनाय जा, रुबायनाय जा, जिखुनु प्रब्लेमावनो बे बाथ बिद्युत लाल तेलखौ नानानै आराम मोननो हागोन बा बे सानायनिफ्राय रैखा मोननो हागोन। दा बेवहाय बाथ बिद्युत लाल तेलजों जोङो हरफायो नैबे बिजबान। बे बिजबानखौ ओरै बेजों लगायनानै मोजाङै नानानै होनांगौ। लोगोसे जोङो हरफायो बेयाव बेदनासुक पिल। दा बे बेदनासुक पिल, बे मोनथामजों जायफ्रा इउज खालामगासिनो दङ बिसोरो मोजां रिजाल्ट मोनगासिनो दङ। दा बेखौ जाय बिथांमोना नांगौ आंनि वाट्सएपआव मेसेज हरनानै एड्रेसखौ हरनानै बिहरनो हागोन। जेरावबो कुरियारजों हरनाय जायो। अल इन्डिया लेभेल, जेखि अल इन्डियानि जेखि खनायाव थाया मानो गासिबो जायगायावनो बाय कुरियारजों हरनाय जायो। जाय बिथांमोना मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दङ, नैबे बाथ बिद्युत लाल तेलखौ अर्डार खालामनानै लाबानो जाबाय। बेनि प्राइसआबो एसेबां नङा, गासै जयैनो मिलायनानै मोनसे, मोननै, मोनथाम, मोनथामजों मिलायनानै मात्र 830 थाखाल'। बे 830 थाखायावनो नोंनि गासैबो मोदोमनि सानाय सुनायखौ नोंथांमोना फाहामनानै लानो हागोन। आरो बेबायदि खम बेसेनावनो नोंथांमोना गावबा गावनि देहाखौ जुदि फाहामथाय लानो हायोबा बेसेबां मोजां खौरां नङा होमबा? जाय बिथांमोना मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दङ, बे बिथांमोना 830 थाखायाव नैबे बाथ बिद्युत लाल तेलजों उइथ बिजबान आरो बेदनासुक पिल, बे मोनथाम बुस्थुखौ बिहरनानै न'आव इउज खालामबानो जाबाय। 100% रिजाल्ट मोनगोन। आरो गासिबो बयबो मोनगासिनो दङ। जायहा बिहरखांबाय बिसोर रिपिटेड माने बिहरफिनगासिनो दङ। गाव इउज खालामखांनायनि उनाव खुरमाफोरनिफ्राय आरोबाव बेबायदिनो लानजाय बिहरगासिनो दङ। जाय बिथांमोना नांगौ गोख्रैयैनो बे आंनिफ्राय बाथ बिद्युत लाल तेलखौ बिहरनानै लाबानो जाबाय। आंनि कन्टेक्ट नाम्बारा नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारानो। बे नाम्बाराव वाट्सएपआव गावनि फुल एड्रेसखौ हरनानै अनलाइननि थ्रुयै बिहरबानो जाबाय। आरो जायफ्रा लकेल गावनो चेम्बाराव, आंनि चेम्बारा बड'लेण्ड थेरापि सेन्टार, बेवहाय फैनानै लांफैबानो जाबाय।